BPFनि मिथिङाव UPPLनि दखानाव साहा लोङा ना UPPLनि मिथिंब्ला BPFनि दखानाव साहा लोङा गय जाया जाम्बा बियो BPFनिसो साहा दखान लोङा जों बे दखानाव बुंना जाथिनि थाखाय हारिनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामबोदोंमोन दिनै जाय बिथां रन्जन दैमारि सारा सासे सिगनेटरिया दिनै जेल सिङाव दालि गोथां जानानै दङ। वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल बरायबाय नोंसारमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव ना तो आंहा देहायाबो बारा थिग नङा बेनिखायनो नोंथांमोननि सेराव मोजां भिडिअ लाबोनो हायाखै दिनै अब्लाबो नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों आङो दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय अब्ला नोंथांमोना मोजाङैनो खोनासंलांनो मोनगोन। दा लोगोफोर दा इलेक्शन एबा राजनितिक इलेक्शन आरो भटआ खाथि जाबायना दा गोबां बेबायदिनो जोंनि सुबुंफ्रा सोरबा BPF सोरबा UPPL दिनै जालायगासिनो दङ जालायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बेबायदि जालायनाय माने मोजांनि जालायनाय दै गाज्रिनि जालायनाय नङा दा बेबायदिनो गावबा गावनि ना सोरबाया बुङो UPPLआ जोंनिनो देरहागोन सोरबाया बुङो BPFना जोंनानो देरहागोन दा मोननै BPF आरो UPPLजों जोंनि नैबे निसिमा हालाम एबा जोंनि बिटिआरआव माने कन्ट्रभार्सि जालायनायखौ जोङो नुगासिनो दं दा जोंनि चिराङावहाय दा 7 तारिखआव जायो होननानैहाय भटखौ 7 तारिखआव जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा बिनि सिगाङैहाय दिनैहाय जे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैलायावहाय दाख्लैयो मोनसे UPPL मिटिं जानानै थांबाय नै बेवहाय आङो ना साइडनाव खोनानो मोन्दों एबा गोबां मानसिनिफ्रायबो खोनानो मोन्दों एबा आंबो ना बुंजानाय मानसिफोरनि खाथियाव थांनानै एबा आंबो खोनानो मोन्दों दा जोंनि बर'फ्रा ना जोंनि बर' जाम्बा जाम्बिफ्रा दिनैहाय गोबां दासिमावबो बुजिनो मोनाखै राजनितिकनि मुलिया मा बेखौ दिनैहाय जोंनि बर' जाम्बा जाम्बिफ्रा थगायनानै दोनजागासिनो दङ एबा राजनितिकनि खिबु खारफानानै सोरबाया गरम जानानै दङ सोरबाया थान्दा सुग्लायनानै दङ दिनै आङो नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन नोंथांमोना फंसेब्लाबो खोनासंनानै ला रायजोफोर दिनै जोंनि जाम्बा जाम्बिफ्रा दिनैहाय राजनितिकजों खिबु खारफानानै मा मोननो ना सोरबाया बुंदों ना बै आङो खोनानो मोन्दों सोरबायाबो बुंदों आं खोनानाय दै खिन्थु स्पस्ट आं खोनानाय खिबु उनाव बै UPPLनि मिटिङाव दै लोगोफोर खैला मैलायावहाय दाख्लै जानानै थांबाय दा मिटिं जानायखौ आङो गाज्रि बुङा नाथाय जोंनि जाम्बा जाम्बि पाब्लिकफ्रा सोरबाया मा बुंदों बे BPFनि साहा दखान बै BPFनि गय दखान बेयाव जों जाना होआ ना नै नायदो जोबोद दाबो जोंनि बर' मानसिफ्रा थार्ड क्लासाव दं नोंथांमोना राजनितिकनि रसखौ मिथिफेरदोंना सोरबायदि सुबुङा राजनितिक लाबालाब खालायनानै सोरबायदि सुबुङा धोन आरजिनो हागोन नाय जोंनि जाम्बा जाम्बि सुबुंफोर जों बायदि साधारन मानसिफ्रा ना राजनितिकआव एंब्रानानै जेबो लाब गैया माव दां जा भट बोथोरा फैयोब्ला बबे मोनसेयाव होनांगौ जोङो बयबो बेखौ गावबा गाव गोसोआव दंखायोना सोरबाया UPPLआव हो जेबो गोनांथि गैया सोरबा BPFआव हो जेबो गोनांथि गैया दा दिनैहाय जोङो दे साननांगौ दे बेबायदि माने मोनसे मिटिङाव जायोब्ला मोनसे दखानाव मोनसे बाजाराव गोबां दखानफोर थायो गोबां गय दखान थायो गोबां साहा दखान थायो ना सोरबाया दे बुंनानै थांबाय जे बेफोरबायदि दिनैसिम जोंनि बर'फ्रा गोबोरखिजों खिफब जानाय मासे खिब्रमाया गोबां बे खिनि गेजेराव उग्लुंनानै ना मोनसे बासा बानायो गावनि जायगायाव लाङो बै खिखौ ना दिनै बे मोनामनाय गेस अभार गेसआ दिनै जोंनि बर'फोरनि मेलेमाव दाबो दं बेबायदिनो गोबां जोंनि पाब्लिक मानसिफ्रा ना बुजिनो मोनाखै राजनितिकनि रसा गोखाना गोदै बेखौ जोङो बुजिनो मोनाखै जों जाम्बा जाम्बि मानसिया मा ना जों जाम्बा जाम्बि मानसिफ्रा मानि बावलाय UPPL BPF बखिलायनांगौनि मा गोनांथि हा दिनै बे UPPLनि बे BPFनि साहा दखान बेवहाय साहा लोङा जों होनलायनांगौनि मा गोनांथि मा मोनहाय दङ नोङो
हो जेन'बा नोंथाङा UPPLआवनो थाबाय नोंथाङा UPPLआव थानानै BPFनि साहा दखानाव लोङामाथिनो नोंथाङा UPPLआव थानानै बिल्डिं लुगोन नामा हो दिनै नोंथाङा BPFआव थानानै UPPLनि साहा दखानाव लोंलायामाथिनो थानानै नोंथाङा ना BPFनि थाखा मोननानै नोंथाङा बिल्डिं लुगोन नामा हा लुगोन नोंथाङा दिनै BPFआव थानानै ना नोंथाङा बिल्डिं लुगोन दिनै नोंथाङा UPPLआव थानानै बिल्डिं लुगोन नामा दिनै बेबायदि ना UPPLनि मिथिंब्ला BPFनि दखानाव साहा लोङा ना मा खोथा बेलाय हा दिनैसिम नोंथाङा बुजिनो मोनाखै ना राजनितिकनि गलाया मा रोखोम नोंथाङा मोनथियाखै नोंथाङा जे सासे ना नागरिक सुबुं जोंबायदि पाब्लिक मानसिया बेफोरबायदि बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया इलेक्सना सफैयोला सोर बबेयाव होयो हो ना दिनै सोरबायदि सुबुंफ्रा थाखा खामायगासिनो दङ ना पार्टियाव थानानै जोङो दिनै मेगनजों थाला नुनो मोनदों गोबां सुबुंफ्रानो सोरबा गोरिबनो होआलासिनो गावसो ना बान्दोल थाखाखौहाय गान्दु लागासिनो दङ बेगनिफ्राय हानगासिनो दङ नाय सोरबायदि सुबुङा बेफोरबायदि थाखा बस्था हाननानै देखायनो हादों नाय सोरबायदिया जोंबायदि जाम्बा जाम्बि सुबुंफ्रा दिनै BPFनि मिथिङाव UPPLनि दखानाव साहा लोङा ना UPPLनि मिथिंब्ला BPFनि दखानाव साहा लोङा गय जाया जाम्बा जोंनि बर' सुबुंफ्राना जाम्बाखौ नुयो अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो दिनैहाय भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर उननि भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन अब्ला दिनैनि भिडिअ'आ जिसुया समफ्रामारि सारा मा बुंदों नोंथांमोना बेनि भिडिअ'खौबो खोनासंलांदो जोबजासे गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिगोरनाय थाबाय गिबियावनो दिनै जोङो बिक्रमपुर गामि बेंटल बिक्रमपुर गामि बुंनो थाङोब्ला फेरेंगा सारनि सानजा उसुं खाथियावनो होनजायो बे गामियाव दिनै खमाव गैयाब्लाबो 85 न'खरखौ दिनै जोङो बेवहाय जयनिं खालामनो मोनदों प्लास जोंनि माखासे खामानि मावना लानाय आरो थांखि लानायखौ बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होदों मानो होननानै बुङोब्ला जोङो रायजो राजाफ्रा गासैबो मिथिगौ जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि माखासे दानि सोलिबाय थानाय जि सरखार बे सरखारनि सायाव माबायदि जानो थांगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै जोंनि माखासे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा जोंनि मावनो लानाय थांखिखौ दिनै जाफुंहोनो थाखाय जाय बिथांमोना दिनै माबा मोनसे मोननांगौमोन दिनै बे बुस्थुखौ मोनहोनो थाखाय बा जोंनि माखासे गोदोसोनाय जायगाफोरखौ दिनै जोङो मावलांनो थाखाय बा आनडेभेलपमेन्टखौ डेभेलपमेन्ट मावलांनो थाखाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनो होननानै दिनै बिथांमोना जोंनो जगदान जादों आरो बे जगदान जानायानो जादों जाहैबाय BPF दोलोआव दिनै जानो गोनां दिनै मेनि 7 थारिखआव जि MP इलेक्सन जागोन बे MP इलेक्सनावहाय जोङो जोंनि जानो गोनां केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ दिल्लीयाव दैथायहरनो थाखाय जोंहा साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफ्रा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै ब्लक लेभेल प्राइमारि लेभेलसिम दिनै जोङो रावबो जिरायनानै थायाखै आरो बुंनो थाङोब्ला जोङो दिनै नुफैनो मोनदों नैबे बिक्रमपुर गामियाव सासे फेरेंगा सार फरेस्ट EM बिनि उसुंसे जि बिक्रमपुर गामियावहाय दिनै हाबग्रा लामायाव जोङो अन्थाइ थाइसेबो जों गोलैनाय नुवाखै मानो होननानै बुङोब्ला जोङो बेयावनो नुनो मोनो जे गावनि उसुं खाथियावनो जुदि अन्थाइ थाइसे गारनो हायाखैब्ला अब्ला गोजान रायजो राजाफोरखौ मा नायबावनो बेखौ मोनसे कुइसन फैनो रायजो राजानि सायावहाय बा जोंनि सायाव दा बेखौनो आं बुंदों गोजान दाब जायगानि रायजो राजाफोर दङ बेखौनो आं खावलायदों जोंनि माखासे मावनो लानाय थांखि जोंनि इयुथ्सफोर मोजां फरायनाय BSc MSc दिनै बिथांमोना दिनै माबा मोनसे फरायनायजों लोगोसे दिनै राजनितिकआ दिनै BTR एकर्ड खालामखांनायनि उनाव दिनै जोंनि BTCआ मा जालांनो थांगासिनो दङ जोङो बेखौ नोजोर बोनानै जोंनि मोजां स्टुडेन्टफ्राबो दिनै बे खामानिखौ दिनै जोङो मावनो थाखाय जोङो आवगायनांगौ गोनां जाबाय दिनै बुंनो थाङोब्ला 17 बोसोरनि सिगां बा 17 बोसोरसिमावहाय रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा रेल लामा होथेदों बिदिनो राजा लामा होथेदों गोबां बिदिनो रायजो राजाफ्रा गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो
दिनै गोबां खस्थ' खालामदोंमोन नाथाय बिसिनि बिनिमय बिथांमोननो जेबो दिनै होनो रोङाखै दिनै आरोबाव जों बुंनो हायो जाय बिथांमोना जाथिनि थाखाय हारिनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामबोदोंमोन दिनै जाय बिथां रन्जन दैमारि सारा सासे सिगनेटरिया दिनै जेल सिङाव दालि गोथां जानानै दङ बिथाङा दिनै जाथिनि थाखायनो दिनै नांनानै दिनै बिथाङा जेल सिङाव दङ सासे सिगनेटरि बिथांमोनखौ उदां खालामनांगौमोन आरो सोरबा केडारफोरखौ खालामाखिसै सासे सिगनेटरि जाय बिथां रन्जन दैमारि बिथांमोनखौ बिथांमोना उदां खालामनांगौमोन नाथाय बिथांमोना दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ लानानै आरो बिथांमोनखौ जों उदां खालामनांगौनि दायथ'आनो जाहैबाय जों रायजो राजा साफ्रोमनिबो दायथ' दिनै जोङो जोंनि थाखाय जोङो नाङा दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय जोङो मोनसे सिन्था दङ दिनै आङो गोबाव सम दिनै ससियेल वार्कार मावबोनानै रायजो राजाया बबे खनायाव थायो रायजो राजाया मा हालोदाव थायो रायजो राजाया बबेबा सोरबा थिं गिजियाव थायो सोरबाया प्लास्टिक गिजियाव थायो दिनै बेफोरबायदिखौ आं गोबाव सम मावबोनायनि थाखाय दिनै रायजो राजानि थाखाय मावनो दिनै जोङो आवगायगासिनो दङ आरो जोङो गोसो जायोमोनब्ला दिनै जोङो गावनि थाखाय जुदि जोङो बुथुमनानै जुदि लानो गोसो दङमोनब्ला गावनि थाखाय उदैनि थाखाय जुदि जों नागिरदोंमोनब्ला दिनै जोङो दानि सोलिबाय थानाय सरकार बिजेपि सरकार आरो इउपिपिएल सरकाराव दिनै जों हाबनो हायोमोन नाथाय जोङो थाखा फैसा नाङा धोन दौलत नाङा जोङो हायोब्ला सोरबा जुदि माबा मोनसे बिफदाव गोग्लैयोब्ला जोङो हेफाजाबसो होयो